एसे दुस्थ'मोन आरो ओमफ्राय गोलैनाय आदिया साथा लानानै बिराद होसोयोमोन आरो आंखौ एकदम आंहाथ' एक्सपार्टमोन खारनायाव नारिखलनि बिगुरखौ बेखौबो फिसा फिसा हानानै जों हाजों मिक्स खालामो हासार बेनो जायो आरो खालामो दैखौ लाखियो बियो माने मा गैया सब दंजोबो मटरनिफ्राय टमेट'निफ्राय दुन्दिया हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू माय चैनल तो लोगोफोर दिनैनि ब्लगा जाबाय लिटारेरी फेस्टनि माने कन्टिनिउसन आरोना माने आं सानदोंमोन जे बे मोननै भिडिअखौ क्लाब खालामगोन ओमफ्राय नाथाय माने बिराद गोलाव जाबाय स' बेखौ गोदानै बानायबाय आरोना तो दिनै जों दा अबाव फैदों मोजाङै खोन्थागोन तो दिनै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर दा जों फैबाय आंनि हाजबेन्डनि माने एकदम बिबथै असे बिबथै बायदि थारमाने आंनि बिहावनि माने लोगो आरोना बेस्ट फ्रेन्ड थ' नै बिथांमोननि फेमिलि मेम्बार्सफोर दङ थ' आंनि मिस्टारा सासे नोंथांमोननो सिनायथि खालामना होगोन आंनि आदै बुंदो आदै उन्दैयाव माबायदिमोन आं उन्दैयाव बिराद मोजां बयबो फैसा सेखौ लाङोमोन आंनिफ्राय फैसा सेखौ लाना थाङोमोन बे फैसा खावोमोन गेजेर गेजेर फैसा खावोमोन नामा बिराद लावथि लानो होसोयोमोन आंखौ 1989आव बिजा बयजोंबो ओंखारोना बे थाइजौ गिदिर फांसे दंमोन दे थाइजौ गेलेयावनो थाइजौ हानै फानोमोन ना बे स्कुला सब हाबनानै सब दंबाय गारामाया थैगौमोन ना बर्डिंआव नोङो जोंफ्राय आं लोगो मोनबाय मा गाबदों आं गाबनायाव ओमफ्राय गाबथासिगौलै रौजों माबा मोननायलाय ओमफ्राय चलो जगह लावा लावा बयजों नाम दंथ' चलो बिमा फिसा लानानै ब्लड थांबाय कचबिहाराव थांनानैसो बासिबाय आरो थारमाने उन्दैयावनो स्केल हाबदोंमोन आंना ओमफ्राय आदैमोनासो लांनानै आंखौ बासायदों ओमफ्राय भाषा आन्दलन जादोंमोन आरो आसामाव अनेक गन्दगल दंमोन थ' बुंनो थाङोबा आदैमोनानो एक्सुवेलि आंखौ माने फोथांनाय बादि जादों आरो सेकेन्ड जोनोम आरो आदैया माने जोंनि माने बुंनो थाङोबा सेकेन्ड बिफायानो मानोना आफानि उनाव आदैयानो जोंनि बाबायाथ' दा गैला रुंसारि जालांबाय दा आदैयानो जोंनि गार्जेन जानानै दं मानोना आफाया माने एभ्रि टाइम आंखौ फन खालामनानै खबर लाबाय थायोमोन दा आदैयानो माने इभिनिं जा माने हर जा खबर लाबाय थायो दा आफा गैयाबाबो आदै थानायखाय जों आफानि फिलखौ दाबो माने आफा थानाय बादिखौनो मोनो आरो फिल खालामा आरो बे थांदोंमोन आं 180 जायो उन्दैखासो एटलिस्ट 90 years हानाथां मानोना अमप्रकाश थायोब्ला आं दं बे जिमान दिन थागोन आं जिमान दिन दं आं अमप्रकाश बिजायगोन जयप्रकाश बे सानै नामा आं दोननायसो आदैयानो दोननाय नामखौ अमप्रकाश आरो जयप्रकाश नै बिथिं मादै मोनजोंनो जों एक्सुवेलि देरबोनाय उन्दैनिफ्रायनो ज' जोङो एक्सुवेलि बिसोरनो माने एक्सुवेलि मादैयाबो बाजि गामिनिनो जाहैबाय आइयाबो बाजि गामिनिनो जाहैबाय बे हिसाबाव मोनसे माने न'निनो रिलेसनखा जिहेतु आरो मालायजों माने रिलेसना माबायदि जाया मिथिया खिन्थु बिसोरना एखे माने जों उन्दैनिफ्रायनो देरनायखाय बहुत अनेक माने बुस्थुखौ मादैमोननिफ्राय जों सोलोंनो मोन्दों अनेक खोथा थाङोमोन लेखा फोरोंनो होननानै बिफाया दोननोसै न'निफ्राय उन्दुनानै थेल आरो बिथिं आंनि माने आब'बो लोगोबो जों उन्दैनिफ्रायनो देरनाय आरो बिथिं गुमैबो बन्धुबो दा मेम'रि बुंनो थाङोबाथ' अनेक दं जों एक्सुवेलि उन्दैनिफ्रायनो ज' देरनायथ' थारमाने आदैनि माबाखौनो बुंनोसै थारमाने आं एसे दुस्थ'मोन आरो ओमफ्राय मा खालामो किसुमान मा होनो गेलेयोबा आं थारमाने मा होनो बेखौ लेंबायनानै होयो ओमफ्राय गोलैनाय आदैया साथा लानानै बिराद होसोयोमन आरो आंखौ एकदम आंहाथ' एक्सपार्टमोन खारनायाव ओमफ्राय बाजिनाबो माबाफोर मेम'रि दङ नामा मेम'रिथ' फुल बेखौ आरो मा बुंबावनो ओरैबादि दुस्थ'मोन माने गेलेबाबो खारबा आरिबा माने मारै खोलैनो हागोन मारै ओमफ्राय दल मोनसे दङमोन बेना मेथाइआ मोनसेल'मोन बेखौ माने मालाबाबो बावनो हाया माने मेथाइआ दाखुरा मोदोमदों मा दाखुरा मोदोमदों बेल' दला दामनोसै ओमफ्राय मेथाइआ
दाखुरा मोदोमदों ओमफ्राय माने ओरैबादि दुस्थ' माने गामियाव थांबाबो माने सोरनावबा हाबैदोंबा अबेहाय दाउदै दङ अबेहाय मा दङ माने बेखौ बिस्कुट दङ मा दङ बेखौ माने लायनानै बियो नागिर लानानै फैयोमोन ओमफ्राय बिदियावनो दुस्थ'खायनो माने कन्ट्रल खालामनो हाया आयंमोनाबो ओमफ्राय बेखौ हस्टेलाव दोनहैबाय हस्टेलावबो मेडाम मोना कन्ट्रल खालामनो हाया हस्टेलावबो दाउदै मोनबा 6टा 10टा गाहाम जायो मेडामा बेखौ आरो न'आव फैफिननांगौ उन्दैयाव ओंखाम गोरलै जानायबो बिदिनो जोंनाथ' दङ बर'फोरना बेयावबो माने कम्पिटिसन खनसे जों बिदिनो सानैजों ओंखाम गोरलैखौ जानानै रावनोबो माने ओंखाम संनाया जोब्बाय ओमफ्राय आब'आ जोंहा आब' होननाय सासे दङमोन टंलानि आब'आ माने आब'आ ओरैबादि दुस्थ' कन्ट्रल खालामनो हाया नालाय खर'आव खालि बिदियाव थेख्लायोमोन ओमफ्राय माने जोबनो थाङा आरो एबार जोंना गुमै प्लास बन्धु जों कलेज लाइफनिफ्रायनो मोननाय माबाफोर मेम'रि दंबा एसे बुंदो मेम'रिया आङो बेखौ 97 98निफ्रायनो लोगो मोनदों गुवाहाटियावहाय गुवाहाटियाव थायोमोन नालाय बै समाव मिथिगौ आरो अमप्रकाश माने बडि बिल्डिं खालामो होननानै जों एसे थेंगन मोन बै समावहाय थाङै थुङै बिदिनो लाइमोन आफाद माबा माबि खालामो माबायावहाय रेडिअ सेन्टाराव खालामनानै बिदिनो फैसा 400 थाखा मोनसेलाय पिकनिक जानोसै जमा बे मोनसे माबा दंमोन टिल 1999 सिमाव बेनि उनावहाय एलबाम मोनसे बानायबाय जोङो एलबाम बानायनायाव बेखौ एक्टर लाबाय पेन्सना फार्स्ट एलबाम बिसोरनो फाइनान्सारफोरा एक्टर लाबाय आङो जास्ट इन्टार्नशिपल' खालामदों फैसा एसे मोनहांबानो माने खबर लाबाय थायो एक्ट्रिसफोरनो ड्रेस गायनो माबा चावमिन जाहोनो फैसा नांगौमोन आंल' लांफैबाय थायो बै समाव आरो जों बेकार 3,500 मोनोमोन आं 3,500खौ जै मोनबा सहि होबायबो आखायाव लाना थाखायो ओमफ्राय सानसेखालि सानबाय आं बेखौ बावल' दोनबाय थानानै लाब गैला माने जा माबानाय नङा होननानै बेखौ सानसेखालि इन्टारनेसनेल ट्रिपआव खनसे लांफाबाय आं बेखौ एसे फोरोंनायानो जादों एर'प्लेनफोरखौ मारै गाखोयो सिंगापुर मालयसिया खनसे लांफाबाय आं बे आं थांफाना बिनिफ्राय दा बे आंखौ अभारटेक खालामनानै गावसोर बेलेगखौ लांदों थ' फार्स्ट माने टेस्टखौ नोंथाङानो होबाय होनबा होनबा नोंथां सिंगापुर मालयसिया लांफादों फार्स्ट लांनाया दा जोंना गुमैया खिन्थु माल्टि टेलेन्ट ओरैनो मा होनो दा डेन्टेल डक्टर प्लास मेथाइ खननायावथ' बिराद एक्सपार्ट ओमफ्राय स्पर्ट्सआवबो बेडमिन्टनाव बिराद मोजांखा माने आइ सेल्फ एन्टारटेन आंनो माने जौ लोंनो दरखार गैया माबानो दरखार गैया जे नोङो गान खननो थाखाय बा मोसानो थाखाय आंना अट'मेटिकेलि हारसिंनो फैयो प्रियांशी आंनि फिसाजो सासेल' नायरोजालो फिसाजो सासेल' बर'नि नाम दोननो नागिरदोंमोन बर'नि नाम दोननोबो माबाया मिलायैखाय हाखु दाखु बे माबा भेक्सिन थुनायाव दोनथारनांगौ दानो दोनथारनांगौ होननानै सोंला सोंलि खालामनानै प्रियांशी दोनदों क्लास 7आव फरायो दायो मा स्कुलाव प्रियांशी आं केन्द्र विद्यालय क'क्राझार स्कुलाव फरायो आंनि लोगोफोराबो आं बिराद बेलेग बेलेग नामजों एदावोमोन आं क्लासाव सबसे गोलाव मानसिमोन ना होमबा आंखौ जिराफ टेलिफन खाम्बा आरो मा एलफिल टावार ब्रुज खलिफा बिराद नाम होयोमोन माउन्ट एभारेस्ट जानानै आंनि नाम सोङोना होमबा आंबो होनो प्रियांशी प्रदर्शनी दैमारि जानानै बेयाव ओरै जागोन प्रियांशी मा प्रियांशी ने मा होमबा आं होनो प्रियांशी प्रदर्शनी दैमारि दुइथिनबा होननांगौ बिनि उनाव आच्छा प्रदर्शनीबो दंबावो प्रियदर्शनी मा प्रियदर्शनी इनिखायसो प्रियांशी प्रियदर्शनी दैमारि बिदि खालामनायनो मा जायो आंनि फार्स्ट नेमखौथ' बावबाय खिन्थु प्रदर्शनीखौ मालाबा बावला बिसोर दे बेयाव जोंजों लोगोसे दं एक्सुवेलि दिनै जों ज' आलासि जानो फैदों आब'नाव थ' जोंनि खाथियाव दं देबज्योति बिश्वास आरो बे जाहैबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इंलिसनि हेड अफ द डिपार्टमेन्ट थ' बेबो एक्सुवेलि आंनि उन्दैनिफ्रायनो लोगोखा बे जोंनि बरपेटा रडनिनो थ' আমি সৰুৰ পৰা একেলগে ডাঙৰ হৈছোঁ আৰু উই কিপ অন মিটিং ফ্ৰম টাইম টু টাইম কোকৰাঝাৰ আহিলে লগ হয় আমি বৰপেটা ৰোড গ'লে লগ হওঁ ওৱান অফ মাই ক্ল'জেষ্ট এণ্ড অল্ডেষ্ট ফ্ৰেণ্ডছ আজি বহুত দিন পিছত লগ পালোঁ আৰু ভাল লাগিলে লিটাৰী ফেষ্টিভেলত আহিছিলে আমি গ'লোঁ তাত আৰু এতিয়া ইভিনিং গেট টুগেডাৰ এটা হৈছে ফেমিলি গেট টুগেডাৰ চ' মোকো ইনভাইট কৰিছে এজ এ পাৰ্ট অফ দিছ ফেমিলি চ' উই আৰ হেভিং এ গুড টাইম नाउ अके थैंक यू लोगोफोर आं जे होनदोंमोन नोंथांमोनखौ बाजिमोननि न'आव एकदम बिराद मोजां टेरेस गार्डेन दङ किचेन गार्डेन माने बिथाङा माने इन्सपिरेसनेल ना जोंहा आइयाबो
माने बिथांमोनखौ नुनानैनो दा बिराद खेथि खालामो आरो माबायदि खालामनांगौ आसि टेकनिकफोरखौ बेयाव सिनायनो थांदों आरो थ' आं नोंथांमोननो देखायनोसै मा दङ मा गायदों ओमफ्राय लासैनो बिथांनिफ्रायनो गार्डेनाव थांनानै मिथिना लानोसै आरो ना माबायदि खालामखो थ' बाजै इमान मोजां मोनसे टेरेस गार्डेन खालामदों नोंहा माने माबायदि इन्सपिरेसन मोनखो मा साननानै बिदि बानायखो तारमाने जों एक्चुअली जों माने बुंनो थाङोब्ला बरपेटा र'डआवथ' बयबो खेथि मावो जोंना बयहाबो माने इच एन्ड एभरि फेमिलि माने गावनि जानायखौ मावो प्लास जोंना बिजनेस एरिया बयबो मिथिखायो बरपेटा र'डनिफ्राय भेजिटेबल फेमास फर भेजिटेबल स' जोंहा मोनसे माने गोसोआव सपनाबो दङ जे एसे माबा मोनसे बानायनानै जानि बा माबा मोनसे बानायनि भेजिटेबल बिदि होननानै ओमफ्राय फार्स्टआव जेला न'खौ लुयो होमबा जों सानबाय जे माने मारै माने हाथ' गैया टाउनाव स' माबा मोनसे खालामनानै माने अर्गेनिक जानो होननानै ओमफ्राय फार्स्टआव आं होनबाय माने न' बानायबा छात बानायबानो आं होनखाबाय मिस्ट्रिखौ जे आंनो एसे बै वालजों साइडआव एसे जायगा दोन बानाय भेजिटेबल जानो बा मैगं जानो ओमफ्राय बिदिनो मा खालामबाय थारमाने छातआव जुदि आं पुरा डाइरेक्ट हाखौ जुदि आं माबायो होनबाथ' छातआ डेम्प जायो स' मा खालामबाय गाहायनिफ्राय एसे गेप दोननानै मोनसे स्लेब बानायबाय आं स्लेब बानायनानै आरो माने हा दोननो हानाय बिदि माबा खालामबाय आं देखायनि ओरैबायदि ओमफ्राय मा खालामबाय गाहायनिफ्राय बिदि गेप दोनबाय गेप दोननानै ओमफ्राय एसे पस्ट फिसा होनानै पिलार दंखायो ओमफ्राय बेनिफ्राय जोङो माने मोनसे स्लेब मोनसे बानायबाय आच्छा स्लेब मोनसे बानायनानै ओमफ्राय नैबेहाय मा खालामो फार्स्ट लेयाराव जोङो बिदिनो अन्थाइ होबाय ओमफ्राय बिदिनो बेनि सिङावबो थारमाने लेयार दङ अन्थाइ दङ बाहाय एसे आच्छा बेखौ जोङो मोनसे एसे हल गेप मोनसे दोनदों माने जोंनिफ्राय माने नेट होनानै जों बेखौ एक्सट्रा दै फैनाया माने ओंखारलाङो आच्छा होमबाथाय माने दैया बाहाय जमा जानानै थाला ओमफ्राय खालि दिगदारा मा टेरेसाव बानायबा माने दैखौ जों रेगुलार होनांगौ मर्निं इभिनिं माने थान्दायाव एथबां नङा खिन्थु गरमावथ' एकदम मर्निंआव खनसे इभिनिंआव खनसे मास्ट होनांगौ रानजोबो नालाय रानो माने गरम हिट पुरा मोनो माने आरो लकडाउननिफ्राय जों आरो बांसिन माने इन्ट्रेस्ट जादों माने कि बिदि माने बाजारावबो ओंखारनो हाया बायनो हाया जों बे समाव मा खालामदों जों बे समाव बिराद टमेट' जादोंमोन जों माने नियर एन्ड डियार मानसिनासो खाथिनो ओमफ्राय सोरनोबा जायनो जिनाखौ जों माने होनो हादों आरो ना बा माने गावबो जादों आरो मालायखौबो जाहोनो होदों आरो एभेलेबल जादों जों थारमाने बेयावनो टाइम स्पेन्ड खालामदोंमोन माने अफिसफ्राबो बिदिनो जायामोन चेम्बार गैया क्लिनिक गैया होमबा जों बेयावनो माने पुरा टाइम होदोंमोन आरो ना माने मा गैया सब दंजोबो मटरनिफ्राय टमेट'निफ्राय दुन्दिया बा गाजर टेंकिफोराव ना फिश बे टेंकिया आं फंबायनिफ्रायनो लाबोदों ओमफ्राय बेफोर जाहैबाय नानि कार्टुनावबो खालामदों नै लाफा नैबे जाहैबाय ड्रेगन फ्रुट गोबां दं माथो दाथ' फिथाइया सामारावसो जायो माने आं सानदोंमोन मा जायो ना जाया होननानै आंबो बेखौ टेस्ट खालामना नायदोंमोन जादोंना जायो ओमफ्राय माने मा होनो ओरैबादि टेस्टि माने बाजारनिजों नों कम्पेयार खालामनो हाया नंगौ माने बहुत टेस्टि माने अराउन्ड 15 फ्रुट्स जों एबार जादों थारमाने बापरे माने फांसेयावनो थायदोंना ना बेलेग माने खनथाम खनब्रै थायोना सिजनाव थारमाने ओमफ्राय थायनानै ओमफ्राय दा विन्टाराव खालि बारायो आरो उनाव सामाराव आरो बिबारा हरावसो बारो नैबे जुकिनि प्लान्टनि फिथाइ जुकिनि स्क्वाश भेराइटिनि बियो जों टिभियावसो नुयोमोन फरेनाव जायो बे माबाया फ्रुटआ बेखौ लाबोनानै टेस्ट खालामना नायनो जायो जा मोजां जादों आंबो दिनैसो नुदों खिन्थु बे जुकिनिखौ माने मोगथाङाव आरो ना टिभियाव नुदों बा भिडिअफोराव नुदों जुकिनि ओमफ्राय अबेनिफ्राय लाबाय बेखौ नार्सारिनिफ्रायनो लाबोदों मोनो ना दाना नार्सारिफोराव बेफोर जाहैबाय जों खनसे जाखांबाय थारमाने फुलकबिखौ बे सेकेन्ड टाइम जों आरोबाव बानायबावदों जों खननै खनथाम बानायनानै जायो माने बाजार खालामनो दरखारानो गैयाना बाजार न'निखौनो माबा जाजोबो नै दा बारथ'वाखै फ्लावर माने फुलकबिया जाथ'वाखै खिन्थु ओरैजाय दङ नै बान्दा कबि ओरै गिदिर गिदिर दङ मोननै जा मोजां जादों बेथ' सब अर्गेनिक ना बेयावथ' जेबो मुलि होआ
ओमफ्राय जों थारमाने बाहाय मा एड खालामो बाहाय जोङो कक'पिट बाबो माने ओमफ्राय आरो ओरैबो खालामो जों माने कि मा होनो नारिखलनि बिगुरखौ बेखौबो फिसा फिसा हानानै जों हाजों मिक्स खालामो हासार बेनो जायो आरो खालामो दैखौ लाखियो बियो माने जों दै होयो माने गोजौ नालाय बांद्राय रानखाबनानै थ' बेखौ लागायबाय ओमफ्राय अर्गेन माने गोबोरखि जों गामिनिफ्राय बायनानै लाबोयो लाबोनानै हाजों मिक्स खालामो माने बोसोराव खनसे जों बिदि बेनि हाखौ बहननानै गोबोरखि हासारखौ माने लागायनानै होफिनो आरो बेल' आरो बेलेग खस्थ' गैया आरो ओमफ्राय दै होनायनो आरो मटर फिट खालामना लाबाथ' दैया खालि सासे फैनानै होनांगौ आरो बेनो आरो जों बेफोरखौ जों हारभेस्ट खालामखांबाय बे बिराद गिदिर गिदिर फुलकबि जादोंमोन आं आवगायनि पिक्चार लानायखौ दङ आंनो होबानो जाबाय आं देखायगोन भिउवार्सफोरनो लोगोफोर जोंहा बाजैया APDCL नि माने इलेक्ट्रिसिटि बोर्ड क'क्राझारनि सासे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार ओमफ्राय बिथाङा इमान माने बिजि सिडिउलावबो जे बिदि टेरेस गार्डेन माने किचेन गार्डेन बानायनो हादों सम दिहुननानै बे माने सासे बिराद इन्सपिरेसन आरोना जोंनि थाखाय जोंथ' टाइमखौनो मोना ओमफ्राय लोगोसे आदाखौबो बाख्नायनांगोन मानोना बिथांमोन सानैयानो बेखिनिखौ मावदों थ' लोगोसे नायनायसाय बे फांसे समफ्रामनिबो माने दंफां गायना लादों ओमफ्राय फिथाइबो थाइबायानो थ' जों माने जोबोद सोलोंनांगौ दं आरोना बिथांमोननिफ्राय जोंना एकदम बेनिखायनो पुरा एकदम माने थाग्राखा आरो एकदम आंबो फंबायनि थाखाय बहुत प्राउड फिल खालामो माने एथ' माने नाम खालामदों गावनि फिल्डआव माने I wish him best in his film career again माने आरो बे बांसिन नाम खामायथों आरो गोजौआव थांबावथों आरो माने गावनि लाइफआव माने आरो माने मोजां खामानि मावलांनो हाथों all the best धन्यबाद आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो होब्ला आरो आंनि मामानि बिबनांनि चेनेलखौ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालाम आरो अननाय हर थेंक इउ लोगोफोर आंथ' हरावसो थांबाय नालाय नाथाय साननि गांनैसो सावगारि नोंथांमोननो देखायबाय बिदि नुयो आरोना सानाव किचेन गार्डेनखौ जानोसै जानानै थाब थांसै शिबमखौ दोनना फैदों ओमफ्राय नै पुरा रेडि खालामगासिनो गोथाव संथारो जोंहा एक्सपार्ट ना मेंनो रोङै मा संखो र' फिश बयल बे जाहैबाय अनला बे जाहैबाय दाउजों आलुजों गोथाव जागोन जानोसै आरो जोंना थ' लोगोफोर जों दा जानोसै आंना थारमाने बेटारिया एकदम ल' माने जानायखौ जों देखायनो हाला स' दा जों जानोसै जानो थांसै थ' बाय बाय होदो आंनि साबस्क्राइबारफोरखौ थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै खालामदो लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टेक केयार बाय बाय